खुलुमबाय लोगोफोर आंनि रिंखां बर' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसे बरायहरबाय आं दिनै नैबे गोमबोर फंबायनि पिलपिलिजों मेनापारासिम थांनिसै मेनापारानिफ्राय जोङो नेपालाव थांगोन तो मेनापारायाव गारि नेगोन नैबे आबै आबौ थांगोन आरो आंनि बिनानाव दङ आरो आमाइनि फिसाजो सासे थांगोन तो जों साबाजों नेपालसिम थांनिसै बिनानाव सासेयाबो गाखोबाय जों साबाजोंनो थांसिगोन आरो माने बेलेग देशआव नेपाल देशआव मेनापारा मोनबाय लोगोफोर मेनापारानिफ्रायनो जोङो माने थांगोन बासखौ जोङो मेनापारायावनो नेनिसै नै मेनापारा सक मोनबाय हाइवे मोनबाय लोगोफोर जोंनिया दासो गारिया फैबाय नै 6टायानो जाबाय जों गाखोनोसै ओइलाय फैबाय थादो गारिया बे फुजायानो गारिया बेलाय जोंनि गारिया जों गाखोनोसै लोगोफोर जोङो नै गारियाव एकदम खोमसिनो जाबाय मोनाबाय नालाय 6टा जाबाय तो जोङो नै गारियाव जिरायबाय सिलिगुरि मोनबाय लोगोफोर सारे 5टायाव सिलिगुरि मोनफैदो दा जोङो सिलिगुरिनिफ्राय पानि टेंकिसिम सुमुआव थांगासिनो दङ लोगोफोर दा जों थांगासिनो दङ पानि टेंकिसिम तो नोंथांमोनाबो जोंजों लोगोसे थांबाय थानिसै जों बबेयाव माने स्टेशनाव ओंखारो दा नायलांबाय थादो नोंथांमोना दा जोङो पानि टेंकिसिम थांगासिनो दं सिलिगुरिनिफ्राय फायलायनो मोनलाबा आन्धार थांबाय नै जोंना सुमुआ लोरिखौ लोरिसे थांबाय एकदम फुंनि 5:30 जादों ना लोगोफोर खोमसि नुदो एकदम ड्राइभारा मालाय नै सायावसो जिरायनानै पेसेन्जारनि सायाव जिरायनानै गारिखौ सालायदो साब्रै जिरायखादो जों दायो नै पानि टेंकि मोननानै सेक खालामखांबाय सेक खालामनायनि उनावबो बेलाय थांगासिनो दङ जोंखौ बे ब्रिज ससेसिमसो दोनहैगोन आरो ब्रिज ससेसिम दोनहैगोन ओइलाय लोगोफोरा मोनहैजोब्बायनो आं लास्ट चेक खालामजादोंमोन इन्डियानिया चेक खालामो आरो बे नेपालनिया नेपालाव चेक खालामो भटार ID गारियाव फैयोब्ला नोंथांमोना बे पानि टेंकिनि जा ब्रिज दंना बे ब्रिजनिफ्राय ससे थाबायना फैयोब्लानो मा बुङो काकरभिटायावहाय बा सुमु फिसा मोनगोन बेयाव डाइरेक्ट माने मेसि सरकारि हस्पिटालाव थांनो हागोन आरो बे दलं खाथियावनो प्राइभेटफोरनिया फ्रि गारि थाखायो नोंथांमोना जुदि प्राइभेटाव थाङाब्ला मा खालामनो हायो थाबायनानै काकरभिटासिम फैनो हागोन आरो प्राइभेटाव थांनोब्ला बे दलं खाथियावनो फ्रि गारि मोनगोन आरो लोगो नोंथांमोन बेनि थाखाय मा खालामनांगोन नोंथांमोना जुदि सरकारि थाङोब्ला थाबायना फैबानो जाबाय एसे खस्थ' खालामनानै बिनि उनाव काकरभिटायाव गाखोबानो जाबाय बेबायदि फैलाय जों काकरभिटा सुमु स्टेशन मोनफैबाय लामाखौ क्रस खालामबाय जोङो लामा क्रस खालामनानै मोनफैबाय दा फिसा सुमुआव थांसिगोन आरो काकरभिटा दलंनिफ्राय काकरभिटाया बारा गोजान नङा ससेल'सो बयबो जिरायनानै दङ काकरभिटा बे सकआवनो नोंथांमोनाबो फैनानै गाखोफैबानो जाबाय ब्रिजनिफ्राय एसे थाबायना फैब्लानो मोनो आरो बे सकखौ मिन्थिखागोन फैबाय थाब्लानो माने पुरा बास सुमु ज' थाखायो बेखौ मोनगोन सिलिगुरिनिफ्राय पानि टेंकिया लिगे 40 मिनिट लायो आरो बेथिं 20 मिनिट दा बे काकरभिटाया 20 मिनिट लागोन आरो
मेसि हस्पिटालसिम सरकारि मेसि हस्पिटालसिम 20 मिनिट लागोन नै जों दा काकट फिथाबाय थागासिनो एकदम नायलाय ओरैबायदि थोनो थोनो सोखायो माने मोनसे सिटाव साब्रै जाथारनांगोन आरो नै फुंनि टाइम ना गासैबो दुकानफोरानो बन्द प्राइभेट गारि बासो माने भिडिअ खालामनायाव मोजां जायो नङा होमबा लोगोफोर माने मेजिकआव खनाखिने माने जेने तेने जिरायनानै भिडिअखौ खालामबाय थादो लोरिदो भिडिअआ बारा मोजां जायाखै थेवब्लाबो अननानै भिडिअखौ नायलांबानो जाबाय जोङो नै मेसि हस्पिटाल मोनफैबाय जोंखौ डाइरेक्ट माने उन साइडजोंसो लाखिनानै होफैबाय बेबायदिनोखा मेसि हस्पिटालाव फैयोब्ला उनथिंसो लाखिनानै ओंखारहोयो थ' नोंथांमोनखौ जोङो सिगांथिं आङो दिन्थिहैनोसै सिगांथिं गेटखौ थ' नै जों उन साइडनिफ्राय थांगासिनो दं मेसि हस्पिटालनिफ्राय लोगोफोर आङो मेसि हस्पिटालनि भिउखौ एसे दिन्थिनानै होनि बेनि थाखाय आङो भितरनिफ्राय हस्पिटाल भितरनिफ्राय फैदो थ' गेटनिफ्रायनो नोंथांमोननो दिन्थिना होनोसै आङो माने माबायदि बे जाबाय मेन रोड नै मेन रोडनिफ्राय बे साइडथिं नै मेसि हस्पिटालनि गेटआ बे मेसि हस्पिटालनि गेट बेनि उनाव नै बेलाय नोंथांमोना नायनानै ला रुम साबो जाबो आमिও साबो जाम र' नै बे मेसि हस्पिटाल नोंथांमोना फैनो हागोन बेबायदि आरो मेसि हस्पिटाल जोङो मोनफैबाय मेसि हस्पिटालाव डेक'रेसन खालामगासिनो दङ साजायगासिनो दङ मेसि हस्पिटाल बेबायदि दायो बै साइडआव मानसिफ्रा लाइन जागासिनो दं आं दिन्थिनि फैनाय मानसिफ्रा बेवहाय बयबो लाइन जानांगौ लाइन जानानै लानांगौ आरो टिकेट काउन्टारा बेयाव टिकेट काउन्टार बेयाव लाइन जाफैयो लाइन जानानै टिकेटखौ लानांगौ थ' बेखिनियानो मेसि हस्पिटालनि माने नुथाया थ' आं नोंथांमोननो दिन्थिबाय